Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसामनि CM बिथाङा Gr.3 Gr.4 नि सायाव मोनसे आपडेट लाबोदों एबा होदों आरो बिनिफ्राय आसाम पुलिस इन्टारभिउनि सायावबो मोनसे बिग आपडेट फोसावदों जेराव गासैबो लानानै पोस्टआ 35,000 भेकेन्सि बेनो जाबाय Gr.3 Gr.4 लोगोसे आसाम पुलिसखौ लाफानानै दा बिनि आनजादनि रेलिनि बागै बिथाङा फोसावदों दा जों बेखौनो नायगोन मोनसे भिडिअ क्लिपनि गेजेरजोंहाय जाहाथे नोंथांमोना लाइभ प्रुफ नायो आरो नोंथांमोना हानायसेबां शेयार खालामो मानोना नोंथांमोननि साख्रिया फैगासिनो दङ जायफ्रानो खस्थ' खालामबाय थादों नोंथांमोना थाबैनो साख्रि मोननो थांगासिनो दङ देग्लायनो 35,000 भेकेन्सियाव नोंथांनि नामाबो थागोन स' बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामा जाय नोंथांमोना बड' इनफो इउटुब चेनेलाव गोदान हानायसेबां साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो गभर्नमेन्ट जबनि आपडेट लोगोसे गुबुन गुबुन स्किमनि सायावबो नोंथांमोना आपडेट मोनगोन आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअ स्किमनि सायाव बिथाङा मोनसे बिग आपडेट फोसावदों बेनि सायाव भिडिअ फैगासिनो दङ दा बिदिब्ला जों फैग्रोबाय आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव SLPRBआव फैनाय लोगो लोगो जोंहा दासिम अफिसियेल नटिस ओंखाराखै जे रिलिया माब्ला जागोन होननानै मानोना बिथांमोना दायो थिक खालामथ'वाखै मानोना इलेक्सन फैगासिनो दङ आरो इलेक्सन डेट फोसावबाय बेनो जाबाय 16 एप्रिलाव स' नोंथांमोननि MP इलेक्सना जानो गोनां जाबाय 16 एप्रिलाव आरो इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ जागायसिगोन ओंखायनो जायफ्रा दासिम प्रेक्टिस खालामाखै एबा खालामगासिनो दङ बयबो मोजां खालामदो 90 डेजनि बारा टाइम दङ नोंथांमोना मोजां खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना जेराव प्रेफारेन्स होदों बेयावनो साख्रि मोननाय बायदि हमना ला AVUB कनस्टेबल कमान्ड' SI लेभेलाव नोंथांमोना मोननो थांगासिनो साख्रि दा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जे नोंथांमोननि इलेक्सना जुदि 16 एप्रिलाव जायोबा अके दा बे जायखिजाया एप्रिलाव नोंथांमोननि इलेक्सननि प्रसेसा जोबगोन बेनिफ्राय रिजाल्ट मोननानै सरकार दागोन नाथाय बे जेबो बाथ्रा नङा आसामनि थाखाय एक्सट्रा साख्रिखा आसाम पुलिसाव बेखायनो नोंथांमोना मे जुनावहाय नोंथांमोननि साख्रिया जागायगोन दा आसाम पुलिस होनोबा नोंथांमोना मिथिगौ जुन जुलाइयाव जानाय नङा मानोना अखा बोथोर बेखायनो बिनि सिगां नोंथांमोना मे दाननिफ्राय जुननि गेजेराव नोंथांमोनावहाय मोनसे नटिस फैगोन एबा नोंथांमोना एडमिट मोनगोन जायखिजाया मे दानाव नोंथांमोनाहाय लानो हायो आरो बेनो जाबाय 35,000 भेकेन्सि Gr.3 Gr.4 लानानै लोगोसे आसाम पुलिसखौ लानानै बिथाङा फोसावदों गासै 35,000 भेकेन्सि दा बिनि आनजाद एबा रिलिखौ माब्ला लागोन होनखो बिथाङा नोंथांमोना दायो लाइभ प्रुफ नायदो ADRE जा एबा नोंथांमोननि Gr.3 Gr.4 जा एबा आसाम पुलिसानो जा दादा पुलिसर नेक्स्ट दौर केতিয়া হ'ব আমি জুন জুলাই মাহত পুলিসৰ দৌৰ আৰম্ভ কৰিম আৰু থাৰ্ড গ্ৰেড ফৰ্থ গ্ৰেডৰ নতুনকৈ পৰীক্ষা পাতিম 35,000 ল'ৰা ছোৱালীয়ে আৰু নতুনকৈ চৰকাৰী চাকৰি পাব दा नोंथांमोना मिथिबाय जे 35,000 भेकेन्सिखौहाय जुन जुलाइयावनो फोजोबगोन होनना बुंदों साख्रि होगोन दा बेखायनो नोंथांमोननि एग्जामा जुन जुलाइयाव जागोन ADREआ एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिसआ मे दानाव जानायनि चान्सआ दङ स' बेखायनो बयबो नोंथांमोना प्रेक्टिस खालामदो दा बिथां CMआहाय एनाउन्समेन्ट खालामबाय जे बिथाङा नाजिराव मैया थांदोंमोन एन्ड बेनिफ्राय स' बिथाङा एनाउन्समेन्ट खालामदों साख्रिनि बागै स' बेनोमोन नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोनबाय एन्ड बेनिफ्राय हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो नोंथांमोना मिथियो आरो लोगोसे एग्जामनि थाखाय नोंथांमोना रेडि जायो